बिटिआर सरकारनि बाखनायथाव हाबाफारि बायदि बायदि बिथिङाव बिटिआर सरकारा जौगानायनि खामानिफोरखौ मावबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो फालांगि खालामनानै जिउ खुंनाय सुबुंफोरनि फारसेबो अनसायनायखौ होदों बिटिआर सरकारा। नंगौ, बिटिआर सरकारनि ना फिसिनाय आरो जिब जुनार अनसाय बिफाननिफ्राय साइकेल राननानै होदों फालांगि खालामनानै जिउ खुंनाय सुबुंफोरनो। बिटिआर सरकारनि ना फिसिनाय बिफान आरो जिब जुनार अनसाय बिफाननि इएम राकेश ब्रह्मआ साइकेल राननानै होदों। अदालगुरि जिल्ला बिटिसि बियाबनि 38 नं भैरबकुन्द बियाब आरो तामुलपुर जिल्लानि 28 नं गयबारि बिटिसि बियाबनि आवथायाव दिनै इएम राकेश ब्रह्मआ ना फिसिनाय आरो ना फालांगियारि खालामनानै जिउ खुंबोनाय गोबां नखरफोरनो साइकेल राननानै होदों। बिटिसिनि मोन 40 बियाबफोराव ना फालांगियारि खालामनानै नखर खुंबोनाय सुबुंफोरखौ गोख्रोंसिन खालामनाय आरो फालांगियारि बिथिङाव दावगाखांहोनाय थांखिजों साइकेलखौ राननानै होयो। मख'नो गोनांदि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा बिटिसिनि मोन 40 बियाबफोराव ना फालांगि खालामनानै नखर खुंबोनाय सुबुंफोरखौ गोख्रोंसिन खालामनाय आरो फालांगियारि बिथिङाव दावगाखांहोनाय थांखिजों बिटिआरनि ना फिसिनाय बिफाननिफ्राय मटर साइकेलजों लोगोसेनो आइस बक्स, इ-रिक्साजों लोगोसे साइकेल बायदिफोरखौ फारि फारियै रानबोबाय थादों होननानै फोरमायदों इएम राकेश ब्रह्मआ। बेबायदिनो फैबाय थानाय समाव ना फिसिनाय बिफाननिफ्राय गोबां बिथांखिफोरनि गेजेरजों माखासे खाबुफोरखौ रायजोफोरनि थाखाय होलांनो थि खालामदों होननानै मिथिहोबावदों इएम राकेश ब्रह्मआ। बिटिआर सरकाৰৰ जे फिसारी डिपार्टमेन्ट এই फिसारी डिपार्टमेन्টৰ পৰা ওদালগুৰি আৰু ওদালগুৰিত ৰৌতা আৰু ভৈৰৱকুণ্ড আৰু আজি ইয়াতে গয়বাৰী আমি প্ৰত্যেকটা ব্লক আমাৰ এই ব্লকবিলাকত আমি চাইকেল বিতৰণ কৰি আছোঁ। আজি আমি ওদালগুৰিত 500খন আৰু ইয়াত এতিয়া আমাৰ কুমৰিকাটা নাগৰিজুলি আৰু গয়বাৰী আৰু গড়েশ্বৰ তেনেকুৱা কৰি ইয়াতে 500খন চাইকেল আমাৰ মাছ পালকসকলক বিতৰণ কৰা হ'ব। এইটোৱে যে মানে বিটিআৰ চৰকাৰ যেতিয়াৰ পৰা হৈছে সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যি এটা নতুন এটা সমাজ বনোৱা যি চিন্তা, মাছ পালকসকলক বেছিচাই বেছি যাতে মাছ উৎপাদন কৰাত তেখেতসকলৰ যাতে সুবিধা হয়, আমি খালি চাইকেল বুলি নহয়, আমি মটৰ চাইকেলো আমি দিছোঁ, মটৰ চাইকেল উইথ আইচ বক্স দিছোঁ, ই-ৰিক্সা উইথ আইচ বক্স দিছোঁ আৰু মাছ পালকসকলৰ নতুন এটা জাগৰণ, এই জাগৰণটো আমি দিব খুজিছোঁ। কাৰণ এই সময়ত আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ যি এটা নতুন এটা অসম বনোৱা, ভাৰতৰ ভিতৰতে তৃতীয় স্থানত আমাৰ অসমখন থোৱা যোনটো সপোন, এই সপোনত আমাৰ যি ফাৰ্মাৰ্ছসকল আছে, খালি মাছ পালক বুলি নহয়, গৰু পালক হওক, ছাগলী পালক হওক, এনি মানে ফাৰ্মিং ছেক্টৰটোত আমি বেছিকৈ ধ্যান দিছোঁ। আৰু ইয়াৰে আমাৰ মানে ৰিয়েল যিবিলাকে ব্যৱসায় কৰি আছে তেখেতসকলে বহুখিনি লাভৱান হৈছে। আৰু দেখা পাইছোঁ আমাৰ বিটিআৰ অঞ্চলত 35 লাখ মানুহৰ ভিতৰত আমি এতিয়া আমাৰ যি যুৱচাম আছে, বিশেষ কৰি উঠি অহা ল'ৰাসকল যিসকলে ডিগ্ৰী লৈ পেলাই ঘৰত মানে এটা আৰ্থিক মানে সুবিধাৰ কাৰণে তেখেতসকলে ৰৈ আছিলে, তেখেতসকলক আমি বহুখিনি সহায় কৰিছোঁ। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, बिपिएल थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबां
गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड कार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।